गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो प्रभु जिशु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमनायखौ आरोबाव नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो जासिहरग्रोनाय जाबावबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों माखासे खोथा शेयार खालामनो थाखाय आरो माखासे बाइबेल सिरिफोरनि रावखौ नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, स्किप खालामालाबानो जोबजासे नायलांगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै नोंथांमोनजों मोजां बा माखासे मोजां गाज्रि खोथा शेयार खालामनो साननाय बाथ्राया बेनो, दासान्दि नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबाय ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों, इउटिउबनि गेजेरजों, निउसफोरनि गेजेरजों जे आमेरिकायाव थानाय ना केलिफर्निया लस एन्जेलाव माने बिराद गिदिर अर खामनायखौथ' दासान्दि नोंथांमोना नुनो मोनगासिनो दंखायो। दिनै बेनि सायावनो नोंथांमोनजों जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ, जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ, नोंथांमोनजों बे बाथ्राखौनो दिनै शेयार खालामनो आङो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, माने बे बाथ्राखौ खोनाजेननायावहाय माने हाग्राबारियाव फिसा अर जोंजेनदोंमोन होननानै मिथिनो मोनदों निउसफोरनि गेजेरजों। बेनि उनाव बिराद गिदिर अरा दिनै बेयाव देरलांबाय आरोखि ना। देरलांनानै मा जासै, बिराद गिदिर गिदिर टाउन सहर ना, न' बिल्डिं, एयारपर्ट, दामि दामि गारि, गोबांथार बायदि बायदि दिनै आद्रि जालांबाय आरोखि ना। आरो दासिमबो अरखौ मोजां रोखोम खोमोरनो हादोंना हायाखै, बेनि मोजां रोखोम बिथं गैथ'बावा। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोनजों बेखौनो दिनै आङो शेयार खालामनो सानदों ना, बेनो जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बे केलिफर्नियानि लस एन्जेला ओरैबायदि मोनसे ना, ओरैबायदि मोनसे जौगानाय जायगामोन आरोखि। बे जायगाया ओरैबायदि मोनसे डेभेलप, माने ओरैबायदि जौगासारनाय जायगा। आरो जों बुहुमनि मादावनो दिनै आमेरिका बायदिया बयजोंबो मिथिजानाय आरो खुब जौगासार हादर होननानै जों बयबो मिथिखागौ। थिग बेनि गेजेरावनो आरोबाव बे लस एन्जेलाबो ओरैबायदि जौगासारनाय ना, ओरैबायदि थाखा फैसाजों बुंफबनाय ओरैबायदि मोनसे जायगा, सोमोनांथाव जायगा होननानैबो दिनै बेखौ बुंनायावहाय उसुबिदा जानाय नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, ओमफ्राय बे अरा खामैनि सिगांनो ना, बे अर खामैनि सिगांनो बिथांमोननियावहाय गिदिर गिदिर प्रग्राम जादोंमोन। आरो बिथांमोननियाव गिदिर गिदिर प्रग्राम जानायाव बिथांमोना आरोखि ना प्रग्रामफोरनि गेजेरजों ना अडियन्सफोरनि सिगाङाव बा पाब्लिकफोरनि सिगाङाव बेबायदि मोनसे बिबुंथि लाखिदोंमोन, मेसेजफोर लाखिदोंमोन। ओरैबायदि बुंबावदोंमोन सासे हिन्जावा आरोखि ना, सासे बिराद माने बयजोंबो मिथिजानाय हिन्जावा मा होननानै बुंबाय, इसोरा जेब्ला बे बुहुमखौ सोरजिदों एकदमबारे जिर', जेबो गैयै सुन सानसो सोरजिदोंमोन होननानै बेबायदि इसोरखौ माने एसे ठाट्टा गेलेदों। आरो दिनै बेल' नंबावा, आरो गावसिनि लस एन्जेला जाहैबाय गडलेस होननानै बुंदों, इसोर गैयै। बेबायदि लस एन्जेला गावसिना इसोर गैयै जायगासो जाहैदों आरोखि। थ' बेफोरबायदिनो बिथांमोना बायदि बायदि प्रग्रामफोरावहाय इसोरखौ निन्दा खालामनाय बा इसोर हामजायै बाथ्रा बिथांमोना बिबुंथि लाखिदों आरोखि। थ' बिनि उनावनो आरोबाव दिनै बेल' नङा, गेदेर गेदेर इसोरनि दासफ्रा मेसेजफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों जे आमेरिकाया ओरैबायदि मोनसे जाबाय, मानोना सासे इसोरनि दासाथ' बिथांनि नामा सासे बावबाय आङो, ओरैबायदि बुंथारदों सासे बिथाङा इसोरनि दासा, आमेरिकाया एकदमबारे डाउन जाथारनांगौ, नस्थ' जानांगौ, इसोरनि हेंथा जाबाय, बेबायदि मेसेज होदों आरोखि मोनसे भिडिअनि गेजेरजों। आरो बिथांनि जे मेसेज, दिनै बियो गोबांथार मानसिफ्रानो जानो हागौ मिथिबाय, खोनादों बे मेसेजखौ। थ' बिथांनि नामखौ आङो बावबाय, नोंथांमोनजों दिनै आं खोन्थानो हानाय नंला। थ' बिनि उनावनो आरोखि ना, हाग्रायाव फिसा अर जोंजेननानै ओरैबादि बे अरा बारायलांनानै टाउन सहर, न' बां, बिल्डिं, गारि घोड़ा ओरैबादि खामजोब्बाय आरो दंस' खालामजोब्बाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना, जेरैबायदि सदम गमराखौ जेरैबायदि अरजों सावदों
बेबादि अरजोंनो दिनै नस्थ' खालामबाय लस एन्जेलखौ मिथिबायना लस एन्जेला लसआनो जाथायलांबाय आरोखि बेबायदि दिनै नुनो मोनदों खोब दुखुनांथाव आरोखि ना गोबांथार बे जायगायाव इसोरनि दासफोर दंमोन ना गोबांथार दिनै गिर्जाफोर दंमोन बिसोरबो दिनै गासैबो दिनै मा सेव हांगार होननानै बुंनांगौ बर'नि गासैबो हांगार जाजोब्बाय खामग्लि जाजोब्बाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेनि गेजेरावनो सोमोनांथाव माखासे मोननै मोनथामसो बाथ्राफोर नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आङो शेयार खालामनो सानदों थ' बे सोमोनांथाव बाथ्रायानो जाहैबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे लस एन्जेलाव जे अरजों खामजोबनाय जायगायाव बेसेबांबा 2000 ना 3000 बेफोरबायदि एकड़ बिगाफोर खामबाय होननानै बुंदों आरोखि निउसफोरनि गेजेरजों होमब्ला बे नायदो बेसे गुवार आवग्रिनानै लाखो बे अर खामनाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोब सोमोनांथाव आरोखि ना बे जायगायावहाय थ' बे जायगायाव ओरैबायदि नुनो मोनदों मोनसे गिर्जा दंमोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअ फुटेजखौ आं होनोसै बा होखाबायानो नायदो मा गासैबो खामजोब्बाय आरो गंसे गिर्जाखौहाय अरा दिनै खामाखै नोंथांमोना मिथिगौना बेनि महिमाया मा दा बे सोमोनांथाव बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों आं शेयार खालामदों जे गासैबो खामजोब्बाय नाथाय गिर्जाखौ खामाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा बिलाइ नोंथांमोना मिथिगौना इसोरनि गेदेर महिमा दं दिनै बेखौ इसोरा गावनि महिमानि थाखाय बेखौ दोनदों आरो दिनै बेल' नंबावा ना नोंथांमोना भिडिअ फुटेजाव नायबावदो मा गंसे सोरगिग्रा मानसिनि न'खौ ना खामबावाखै सारिय'फाले खामजोब्बाय बेनि न'नि गासैबो सोरगिदिं सेवहांगार जालांजोब्बाय नाथाय मा जायासै गंसे बा सासे इसोर गिग्रानि न'खौ अरानो खामाखसै ओरैबादि आसरित सोमोनांथाव दिनै दोनदों बे न'खौ आरोखि इसोरा होमब्ला नायदो बेनि गेजेरजों इसोरा माबायदि सोमोनांथाव दिनै फोरमायदों बे अर खामनायफोरनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना भिडिअ फुटेजनि गेजेरजों खोब रोखायै नुनो मोनदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा ना मोननै बा गंनै गंथामसो क्रुसफोर दिनै दंमोन बेखौबो दिनै खामाखै अरा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राफोरनि गेजेरजों बे भिडिअफोरनि गेजेरजों बे घटनानि गेजेरजों नोंथांमोनजों दिनै बेखौनो आङो शेयार खालामनो सानदों बेयाव निस्सय जानो हागौ इसोरनि राग इसोरनि दुखु मोननाया बे जायगानि थाखाय दङमोन बे जायगानि थाखाय इसोरनि गेदेर दुखु मोननाया थानायखाय दिनै बेबायदिनो माने अरखौहाय खोमोरब्लाबो खोमोरथ्रनो हायाखै बे जायगानि मानसिफ्रा ख्रिस्ट'निया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोङो निउसफोरनि गेजेरजों नुनो मोनदों ना हेलिकप्टारफोरजों एर'प्लेनफोरजोंहाय गोबांथार दै लाबोनानै लुखुमोदोंब्लाबो ना बेबायदि जौगासारनाय हादर बेबायदि बुहुमनि गेजेरावहाय देरसिन हादर बेबायदि हादरखौ दिनै मा खालामासै इसोरा थोर थोर सिगिदों होननानैसो आं बेखौ बुंगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर निस्सय जानांगौ ना इसोरनि माबा मोनसे बिथांमोना हेंथा मावदों आरो दिनै बेबायदिनो दिनै घटना जादों ख्रिस्ट'निया अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों बेखौ लोब्बा लाखिनानै ना मोननै मोनथामसो बाइबेल सिरिफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो दिनै आङो सानबाय बे लस एन्जेलनि जे अर खामनायखौ लोब्बा लाखिनानै अब्ला नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरखौ खोनासंलांबाय थाबानो जाबाय बेखौ आङो लिरदों इसोरनि राग जोंनाया अर बादि ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा इसोरनि जे राग बे राग जोंनाया अर बादि थ' बे समाव आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन हुदा बिजाब 4 बालाबनि 22 सिरि गोथार बाइबेलनि हुदा बिजाब 4 बालाबनि 22 सिरि डिउट्रनमी chapter 4 verse 24 आं फरायनि जिसुनि मुङै मानोना नोंसोरनि फोरबो इसोरा खामख्रुबग्रा अर बादि आर गावनि जेङा मावनायखौ सैनो हायै इसोर खोनाबायना हुदा बिजाबाव मा लिरदों जों जे इसोरखौ जों खुलुमो बे इसोरा मानो बे फोरबो इसोरा खामख्रुबग्रा अर बादिनो ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जे फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जों खुलुमो बे इसोरा खामख्रुबग्रा अर बादि होननानै बाइबेला दिनै जोंनो साखि होदों
आरो मा आरो गावनि जिंगा मावनायखौ सैनो हायै इसोरनो मिथिबायना बाइबेलाव मा लिरदों गावनि जेंगा मावोब्ला बे फोरबो इसोरनि जुदि जेंगा मावोब्ला सैनो हायै इसोरनो आरो बे खामख्रुबग्रा अर बादि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों बेखौ मिथिथारनो नांगोन आरोबाव आङो बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन इब्रायारिनि 2 बालाबनि 29 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों मानोना जोंनि इसोरा खामख्रुबग्रा अर खोनाबायना बाइबेलाव मा लिरदों मा होनदों मानोना जोंनि इसोरा खामख्रुबग्रा अरनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबादि इसोरखौ दिनै जों खुलुमदों ओरैबादि बोलोगोरा शक्तिशालि इसोरखौ दिनै जों खुलुमदों मानोना जोंनि इसोरा माने खामख्रुबग्रा मा होननानै बुंदों अर होननानै बुंथारदों इब्रायारि 2 बालाबनि 29 सिरियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन नाहुम 1 बालाबनि 6 सिरि नाहुम बिजाबनि 1 बालाबनि 6 सिरि फरायनि बियो रागजोंब्ला सोर थांनानै थानो हागौ बेनि बोराबनायनि राग जोंफ्रुनायाव सोर थावरिनो हागौ बेनि राग जोंनाया अरबादि खामो आर बेनि जरजों अन्थाइ गेदेरफ्रा गावफ्रुनानै गोग्लैयो खोनाबायना ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे इसोरनि रागा माबादिनो खनसेबाव बियो रागजोंब्ला सोर थांनानै थानो हागौ जेरैबायदि लस एन्जेलावहाय ना अरजों खामजोबनानै गोबांथार मानसिया दिनै न' बां दिनै गारनानै खारनांबाय बिथांमोना दुखुनांथावै दिनै हमलेस दिनै बिथांमोना दिनै जानानै फैबाय आरो मा बिनि बोराबनायनि राग जोंफ्रुनायाव सोर थावरिनो हागौ बिनि राग जोंनाया अरबादि खामो बे इसोरनि राग जोंनाया अरबादि खामोनो आर बेनि जरजों अन्थाइ गेदेरफ्रा गावफ्रुनानै गोग्लैयो ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे लस एन्जेलनि जे अर खामनाय बे अर खामनायनिखौ लोब्बा लाखिनानै दिनै गोथार बाइबेलाव इसोरा माबादि ना अरबादि होननानै दिनै जों मिथिनो मोनबाय दिनै बेखौनो लोब्बा लाखिनानै बे मोनथामसो बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो दिनै आङो फरायनानै खोनासंहोबाय थ' बेहाय आङो गोलाव नोंथांमोनजों रायज्लायनो आङो थांबावनाय नंलिया थ' बाइबेलाव मा बुंदों ना जोंनि इसोरखौ अरबादिनो बेखौसो दिनै नोंथांमोनजों आं शेयार खालामदों मानो लस एन्जेलावहाय ओरैबायदि अर जोंनानै सेवहांगार जानायनि थाखाय ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय बे लस एन्जेलाव मानो अर जोंदों हमनो हाबाय मोनदांबाय होननानै नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय